नेरसोन बुं अनसुमै जिउआव नोंनि अननायखौ मोननानै बुहुमनि गासै अननायखौनो मोननाय बायदि मोनबाय आं गोसोआव बुंस' हायै खुसिनि बाना दं आंहा जायखौ आं नोंनो खुगाजों फोरमायजोबनो हाया नेरसोन I love you नेरसोन I love you very much Okay but don't be emotion okay आं समाय लायो जे आं नोंखौ माब्लाबा बावनाय नङा जेसेबांखि जेंना जेंसियानो फैयाथों मानो जिउआव नोंखौनो गावनि खालामथारगोन I promise I'll never forget you बे जोनोमाव आं नोंनि आरो नों आंनिल' अनसुमै जोंखौ रावबो बे जोनोमाव जुदा खालामनो हानाय नङा अनसुमै औ नेरसोन अनसुमै जोंहानि फिसासा सनानि देराया बेनो नेरसोन आं जोबोद गिनायसो मोनबाय आं थांला खोमा जामि माखौ गिनांगौ जाखो आं दं दिनैथ' आदाबो गैखाया थ' ओमफ्राय बाजैयालाय बाजैया दिनै मा बारमोनलाय बुधबार बाजैयाबोथ' बाजाराव थांखादों चलो नेरसोन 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 प्लिज सोरबा नुगोन ना सोर सिख्ला लाबोदों बेयाव हे सथिबो गैलालै हे बाजै नोंबो दङ औ आं ओमफ्राय नोंहा मा दासो मोनदों ओइ मा खालामबावनो हे माबामोनलै बाजै चुप मामु माबालै बाजै अनसुमै नार्जारि सिरिथा हगार आलासिखौ लाबोना बेबादि गोदाव सोराव खालामो फैदो जोंहा नानि न' सिङाव थांनोसै आरे नायना बाजै आं दहायनो बुंखादोंमोन बेखौ जोंनि बाजैया मालायफोर बायदि नङा होननानै थगायसुलाया नानि जोंहा सिङाव जिरायहैनोसै फै बिनानाव फै नों जेबो लाजिनाङा दे गावनि न' बायदिनो सानना लाबानो जाबाय जागोन बाजै जिरायदो ओमफ्राय बिनानाव नों मा जागोन मा लोंगोन दे बुंलाय आं गासैखौबो लाबोजोबगोन माबा आब' सरि बाजै आं जानायखौथ' जेबो जाथ'ला आं दैसो लोंगौमोन ए दै लोंगोन होनबा र' बिदिब्ला आं लानानै फैनि थाथ' दे आगै ओइ ओरै फैलाय नोंसा बाजैया मालायफोर बायदि नंमाराना रियेलि औ आं नोंखौ दहायनो बुंखादोंमोन ना हे आदा फैबाय आदा ओइ सिखार ए रिमाय खाना बोरैबा गोलैगोन ए आदा सफैबाय औ सफैबाय औ माथो आलासिबो औ दंफैयो आदा खुलुमबाय जागोन दे जिराय ओइ रिमाय बिमा आङो जि लाना फैलाय बाथरुमाव दंखायो जिया दे आलासिया जिरायथ' दे आं एसे फ्रेस जानानै फैनि आरे आं बुंबायना नोंखौ जों बायदि पलिटिसियानफ्रा पलिटिक्स बाहायाब्ला पलिटिकेल पार्टियाव हाबनायनि जेबो ओंथियानो थाया होननानै लामानि गासिबो जेंसिखौ बोस्रांजोबना होगोन आं मिथिबाय जागोन जि मावनांगौ जा खालामनांगौ गासिबो आं मावजोबगोन
Now hang up the phone. Stop it. खुलुमबाय नोंथां एमएलए खुलुमबाय कालिया नोंथां खुलुमबाय फै जिराय फै कालिया जागोन नोंथां आच्छा कालिया नोंथां ना खबर ना बातरि माथो हरखाबै नुजाफैलायबाय खौराङा मामोन हरखाब मानसिया हरखाब नुजाफैयो नोंथां जिखियानो जाया आंना बाथ्रा थोंजोंखा हालौफुं जानो गोनां लामानि कन्ट्रेक्टखौ आंनो नांगौ इस सरि नोंथां बे कन्ट्रेक्टखौथ' आं एसे आगोलावसो गुबुन हरबाय गुबुन हरनाय जाबाय औ नोंथां सोरनो सोरनि गोदोनाय मोनदों सोर बियो मंगल बर' ना मंगल नार्जारि मंगल नार्जारि नोंथां What? बे माबोरै जाथावना जाय कन्ट्रेक्टखौ मोननो थाखाय आङो रोजा रोजा रां खरसा खालामबाय बे कन्ट्रेक्टखौ नोंथाङा गुबुननो माबोरै हरनो हाखो माबोरै चिट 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 हालखौ एवबाय अमाया गाग्लिबाय सैमायासो बे माबोरै जाथावना हाउ इज इट पसिबल हा Everything is possible in this world, Mr. Kalia. Everything is possible. मानोना आंनो भट बेंक नांगौ आरो नोंथांमोननोबो रां खामायनाय नांगौ जाय सिगाङाव फैबाय कन्ट्रेक्टआ बिनि आखायावनो थांबाय आरो ओरैनोब्लाबो आं लेहेम मानसिफोरखौ एसेबो मोजां मोनखाया बेनिखायनो नोंथाङा थांनो हासिगौ प्लिज आं बुजिबाय नाथाय गोसोआव लाखि एमएलए बाबु नोंसोर बायदि रायजो सालायग्रा पलिटिसियानफोरखौ इलेक्शननि समाव जों बायदि मानसियासो देरहाहोयो बेनिखायनो जों गैयाब्ला नोंसोर बायदि पलिटिसियानफोरा हालि मुसुखा बायदिल' जानानै थायो बे कन्ट्रेक्टआथ' आंनि आखायाव फैखागोन बे रोखा नाथाय नों आंनि बबे खामानियाव फैगोन हा जुदि आं हास्थायो नोंनि बे बांलाखौ हांगार बायदि खालामजोबनो हागौ हेड टु द अरखि थाव मादै नोङा आंकोलनि गार्लफ्रेन्ड ना रिमा मा सोंनाय जाखो बियो औ मा सोंनाय जाखो बे रिमाय मादैखौ मोजाङै साहा लोंनो हो And how do you know all this? पापा अरे आंनि सेलफना हर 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 आं होआ पापा पापा आंकोलनि सेलफनाव ना मादैखौ लिभाव किस खालामनाय दं आरो मादैयाबो ओइ चुप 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 सिथा पापा नों नायगोन आरे आंनि आबै सना आंनि सेलफना हर आंनो आं दिनै जोबोद खुसि जाय बाथ्राखौ आं गावसो सोंनो नागिरदोंमोन नाथाय बेखौ सोंबाय सोरबायासो बाय दा वे बेफोरबायदि रंजा खुसिया जाहाथे रावनिबो गाज्रि नोजोराव दा गोलैथों आरो बाथ्राखौबो आं बुजिखाबाय आरो नोम्फानि मुङा मामोनलाय मंगल नार्जारि नो नेभार बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा आं आंनि सासेल' फिसाजोखौ गावनि सुथ्रि नखराव माब्लाबाबो हरनो हानाय नङा मिथिबाय नों आरो नों मा बुंदों जे बिसोर सानैजों मोजां मोनलायो बिसोर सानैजों गोसोथोलायो हा औ सार आं गावनि मेगनजोंनो नुबोथारदों आरो बे माब्लाबाबो नंखाय जानो हाया सार बस आरो जेबो दाबुंसै जाय मानसिनि थाखाय आंहा गोबां रां खहा जालांबाय आरो बिनि फंबायनो आंनि फिसाजोखौ बिलाइ हरनो वाह व्हाट एन आइडिया बाट नो बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा मिथिगौ नों नाथाय सार बेवहाय मा गोरोन्थि दं जुदि नोंथांनि फिसाजोखौ बिलाइ हरनायजों लोगोसे
इन्सपेक्टर आरो नोंथांनि गेजेराव गोरोबलायनाय फैयोब्ला बे नोंथांनि थाखायनो मोजां, आंनि थाखायबो मोजां, जों साफ्रोमनि थाखायबो मोजां, आरो बे जोंनि बिजनेसनि थाखायनोथ' मोजां। स' सार प्लिज साननानै नाय, बेफोरबायदि खाबुखौ फिन आरो जों माब्लाबाबो गले गले मोनफिननाय नङा। सार, दिस इज द गोल्डन अपरचुनिटि फर अल अफ आस एन्ड टु एटेक आवार एनिमिस। नाथाय साथायनि जेबो बाथ्रा गैया सार। नोंथाङा गावनि फिसाजोनोल' सोंनानै लाग्रोदो जे बियो जुलिनि थाखाय राजि दंना गैया। आं फैबाय। अनसुमै आइ। अ पापा, मा जाखो? मानो लेंहरामोन? फै आइ। अनसुमै आइ, आं नोंनाव बाथ्रा फंसे सोंनि। खोनानो मोनदों जे नों नेरसोन मुंनि सासे सेंग्राखौ मोजां मोनो आरो बेबो नोंखौ मोजां मोनो। बेयो नंगौना आइ? येस पापा। नो पापा, बाट नों बेफोरखौ मा बुंखो पापा? आं बुजिबाय फिसा। बाट पापा, जों जेबो गोरोन्थि खामानि मावाखै जायनि थाखाय नोंहा लाजिनांगौ जायो, नोंनि सन्माना थाङो। आइ स्वेर पापा। आं मिथिगौ आइ, आरो माब्ला बुंखो जे आं नोंखौ गोरोन्थि खामानि मावदों होनना? बेथ' आंनि थाखाय जोबोद खुसिनिसो बाथ्रा। पापा। आरे जाम्बि गथ', जानो हागौ नों गावनि बिफाखौ दासिमबो सिनायाखै। आं नोंनि हेंथा माब्लाबाबो जानो हाया आइ। मिथिगौ नों आइ मानोना नोंनोथ' आंनि जिउ, आंनि सन्मान, आंनि धोन आरो आंनि गासैबो। बास आंथ' खालि बेखौल' सानफ्लाङो आइ, जे बोरैबाफोर नोंनि जुलिनि सिगाङाव आं दा थैलांथों आरो आंनि सिमाङा। पापा, प्लिज पापा, नों बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुङो? प्लिज पापा, प्लिज। नों आरो माब्लाबाबो बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुंसै। आं सहायनो हाया जायो पापा। नांगौब्ला आंनि जिउआनो नोंनि जाथों पापा। गसाइनाव आं बेखौनो आरज खालामो। नाथाय नों थैनाय रावखौ माब्लाबाबो दा बुंफिनसै प्लिज। प्लिज पापा, प्लिज। आं सहायनो हाया जायो। मा इसेबां अनो नों नोंनि नोम्फाखौ? औ पापा। दे आइ, नों थांदो थां। जागोन पापा। अनसुमै, नों जोबोर समायना, नाथाय नों एसे जाम्बिबो। अ गड। What do you mean एसे जाम्बिबो? But I'm sure आफाया नोंखौ लेंहरदों होनना बुंदोंना आं। I am not lying to you, नेरसोन। Please believe me. Yes, I know. नाथाय नों मा सानदों? जे नोंनि नोम्फाया आंनि मोखांखौ नायनो होननानै लिंहरदों सानदों नामा नों? आरे यार, लिसन, आं बेवहाय सहैनाय लोगो लोगोनो नोंनि नोम्फाया आंनि इन्टारभिउ लागोन। बेजों लोगोसेनो आंनि बेकग्राउन्ड आरो फुरा बाय'ग्राफिखौनो स्टाडि खालामजोबगोन आरो सोंगोन मा मावो, मा खालामो, साख्रि बाख्रि दंना गैया, न'खराव बिदा फंबाय साबैसे दङ, मान्थआव बेसेबां रां खामायो, हाया बेसेबां दङ, आरो बिबो गामियाव ना टाउनाव। एभ्रिथिं। अ माय गड, इट्स बोरिं फर मी। रियेलि? Hey Duffer, my father is not like that, okay? बे आंखौ जोबोर अनो आरो बे नोंखौबो अनखागोन। अ रियेलि? Yes, of course. आरो जुदि नों इसेबां गिखौमोनब्ला नों आंखौ मानो मोजां मोननाय? नों आंनि जिउआव मानो फैनाय? बिदिब्लाथ' नों आंनि जिउआव फैयानो साबसिनमोन ना? ओहो, नों माथो सिरियास जाबाय? आंथ' नोंखौ ओरैनोसो जंखायदोंमोन ना, आरो आंथ' नोंसानाव थाङा होननानैथ' बुङाखैमोन ना। आरे आंनि जिउ,
नोंनि थाखायथ' आं जेरावबो थांगोन जानांगौ बे थैनायनि लामायानो जायाथों मानो नेरसोन प्लिज नों बे फंसे बाथ्राखौ माब्लाबाबो दा बुं मानोना आं बे फंसे बाथ्राखौ माब्लाबाबो सहायनो हाया जायो प्लिज नेरसोन नों बे फंसे सोदोबखौ माब्लाबाबो दा बुंफिनसै प्लिज Okay, I am sorry. Now let's go. फैदो नेरसोन पापा पापा नों बेहाय जिरायथ'दे नेरसोन दे पापा पापा अके जागोन दे नोंथां बिदिब्लाथ' जों कन्ट्रेक्टनि फाइलखौ मोनबोबाय दा नङा होमबा न बे खामानिनि थाखाय आं गावनो थांगोन मानो होननानै बुङोब्ला आंहा नोंथांजों गुबुन खामानिबो दंखायो पापा आलासि फैदोंमोन सिङाव थ'दो पापा जागोन फिसाथ' फैदो नेरसोन he is my papa पापा नेरसोन आं खुलुमबाय नोंनि आदै। सिगाङावनो खोन्थादोंमोन ना पापा अह आं बावनासो दंमोन जिरायदो टेक योर सीट प्लिज थेंक इउ आंकोल ओमफ्राय अनसुमियाहाय yes पापा नोंहा आलासिनि थाखाय दाबो जेबो लाहार फाहार खालामाखै नामा no पापा जेबो बानायथ'वाखैमोन बानायथ'वाखै बाट व्हाई गो माबा मोनसे बानायथां okay पापा No, it's okay. नङा बिदि माब्लाबाबो जानो हानाय नङा नोंथाङा जोंहानि न'आव गिबि खेब फैदों बेनिखायनो नोंथाङा माबा न'आव माबा मोनसेब्लाबो जालांथारनांगोन नङाब्ला जों दुखु मोनगोन नङा होनब्ला फिसा yes पापा you are absolutely right Okay, जागोन दे नाथाय बांद्राय गोबाव नङा प्लिज okay आं मिथिगौ जे नेरसोन नोंसोर सानैया जोबोद मोजां मोनलायो नाथाय बेवहाय आंहा जेबो अजद गैया थारैनो आंहा जोबोद खुसिसो जेराव आंनि फिसाजोआ खुसिब्लानो आंबो खुसि नाथाय नेरसोन आं आखाइ खबजोबनानै बुङो खालि आंनि फिसाजोखौल' सुखु गोजोनै लाखि बेनो आंनि मोनसेल' आरज फिसा प्लिज आंकोल प्लिज सासे बैसोआव देरसिन मानसिया गावनिख्रुइ दुइसिन मानसिखौ आखाइ खबजोबोब्ला गोसोआव जोबोद दुखु मोनो आदै ओरैनोबाबोथ' नोंथाङा आंनि आफानि समान बैसोनि मानसियानो जाखागौमोन थारैनो आंहाबो जोबोद खुसि जे सोरनिबा गेजेरजों आंबो नोंथांखौ बिफा होननानै गाबज्रिनो थाखाय खाबु मोनगोन आच्छा नोंथां बिदिब्ला नोंथांनि फिसाजोआनो आंनि न'खरनि उन्दैफोर जासिगोन नङा होमबा औ नोंथां औ आंहा आरो बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रायानो गैला मानोना गावस्रानो जुदि सानैबो गोसो गोरोबलायबायब्ला सानसे मोजां कालार दिहुननानै सानैखौबो जुलिखौनो होनोसै नामा ना माथो बुङो नोंथाङालाय औ बिदिनो जासिगोन नोंथां बिदिनो जाथोंसै औ हिनजाव फिसायालाय माथो आरो सानसेबाबोथ' मालायनि न'आव बारखानांगोन औ आब' नंनायालाय नंगौ आरो मा नाथाय आं नोंथांनि बियानै फिसाखौ बिहामजो महरै नङा आं गावनि असे बिनानाव आरो न'खरनि माइनाव महरैसो लांगोन नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानाव जागोन आदा ओमफ्राय बिनानाव हा जाग्रा लोंग्रा लाहार फाहार खालामनायालाय दासिमबो जादोंना जायाखैनो जानो जागोन ना जायाखैथाय र' आं खबर लाहैनि दे आलासिफोरा होनबा जिरायथ' दे जागोन दे वाव what a beautiful मादै बियो नोंनि बेडरुम नामा औ आंनि बेडरुम मा नों मोजां मोनदों औ मादैनि बेडरुमासो मालाय जा समायनाखा आरो आंनि आइ बेडरुमखौ बार हो नोङो अके आरो आंहा मा जागासिनो दङ आंनि बागै सान आङो नोंखौ दहायनिफ्रायनो बुंगासिनो दङ
Your mama is calling you. Your mama is calling you. But why don't you understand? But Uncle, Yes. ang banangko dahayniफ्रायनो बुंगासिनो दं. My mama is not calling me. My mama is not calling me. But why don't you understand? Are? नोंबो मिनिबावदोंसो आंखौ मिनिनो ओंखारनायखौलाय माथो खालामनांगौ आं मिन्थिखायो नों बेजों मालाबाबो हाखाया Am I right, रिमा? Yes, Maday. नों बिदिसो खालामबावदों नोंखौ गारालै थांबाय नोंहालाय मानो गथ'खौ होखारहरनांगौ मालाय जारा मोजां गाज्रि रायलायगौमोन ना मोजां गाज्रिसो होनदों आंहाबा मा जादों नोंहालाय माथो जालायखो जानायानोथ'लै हाबाखौथ' जासिगोनलै नाथाय संसारखौसो बोरै जानांगौ जाखोथाय टेनसनसो नांबाय आं हाबाखौनो लानो गिदोंबालाय आंखौलाय मानोथो रायथिनो फैनाय नोंलाय आंथ' जानो होनना जायाखैना मालाय आदा बाजैयासो नायनो फैदोंबा आदा बाजैया नायनो फैदोंबालाय मालाय आदा बाजैया फिसिगोन ना नंगौना औ बोराय फैसा हरदो फैसा नांसिगौ जोंनो बाबु आं दिनै हरथ'नो हानाय नंला आं फिसाजोनि एडमिसनावनो हरजोब्बाय नांगौबा आं खेबसेनो ज' खालामना हरसिगोन बाबु मोनहा गारि दामोनसै दे होद माथो हरनायासो बुंबायलै गेटनो फन हरदो र' बिदिबा कल खालामगोन आं नोंथ' दिनै होनायनि डेटमोन ना मा सानाव सानाव थाबाय थायोलै दिननांगौ जोंनो उफाय गैया बाबु मोना आं दिनै हरथारनो हानाय नङा आं फिसाजोनि एडमिसनाव हरजोब्बाय जों बेखौ जेबो मिन्थिया दिननांगौ जोंनो मा जादों फैसा हरनायानो बाथ्रा नंमारगौ दा बाहेर लाव बिखौ हारियाब बोराय बाहेराव ओंखारबा मा बाथ्रा नंमारगौ दा नंगौ बाबु आं दा हरथ'नो हानाय नङा बे खेबसेनि थाखाय आंखौ निमाहा निमाहा आफा आंनि नोजोराव मालाबाबो निमाहा गैया आरो रांनि बेलायावथ' इम्पसिबल मिथिबाय आफा मा जादों नोंहा थै लाजियानो आं गावनि फिसाजों समान बैसोनि मानसिखौ आखाइ दिखांनो रास्केल बोग्लाय नाय बिखौ मोजाङै नोजोर होना नाय बिखौ बेसेबां बार गोदान गोरलै बार बियो वाह बियो जा दाय मावदों बिनि साजाखौ मोनगोन नाथाय अननायजोंसो साला गुन्दा You bloody bitch girl रुबिथाय बाबुमोन नोंसोर मा खालामखो आंनि फिसाजो नागार बाबुमोन आंनि फिसाजो नागार बाबुमोन रुबिथाय लाजिया नोङो सासे सिख्लाखौ बेबायदि जुर जबस्ति खालामनो कनस्टेबल एरेस्ट हिम सैमाफोर साला सानैखौबो एरेस्ट खालाम मोहन सोर मोहन खोन्थाया मानो नोंनि महर मोखाङाथ' मोजां नंखाया आरो खबरखौथ' मोनसेबो मोजां लाबोनो हाखाया सल' इडियट नोंसोर एसेबां मानसि थासेयाव आंनि फिसालाया पुलिसजों माबोरै हमजाखो खोनासं जुदि बिनि देहायाव माब्ला मोनसे जायोबा आरो बिनि मोदोमाव थै थोबथिंसे नुयोब्ला नोंसोर हले मोजाङै मोजां थानो मोननाय नङा बेखौ हले गोसोआव लाखि गेट आउट ओइ दस आरे इन्सपेक्टर नोंथाङा बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ मानो मावो नों मोनथिखागौ जे आं बेवहाय बारा गोबाव थाया होननानै बाट इट्स ओके इन्सपेक्टर नो प्रब्लेम
मानोना बे थानायाव आंनि डाइटनि मोनसेल' कल फैनांगौ अब्लानो वी आर फ्री এই बांद्राय दावराव दा खालाम बियो नोम्फानि थाना नङा गोसो जाबानो फैनाय आरो गोसो जाबानो ओंखारलांनाय मिथिबाय ननसेन्स इन्सपेक्टर भुगिनांगोन नोङो भुगिनांगोन माहालि नों हा he's an officer a police officer बेखौ जों रिसपेक्ट खालामनांगौ नाथाय नों मा but you're right नों थारखौनो बुंदों बियो जा गोरोन्थि मावदों जा दाय मावदों बेयाव बिनि फेमिलिया धंस जालांजोबगोन ओइ सिरि था बांद्राय दा होख्राव हेलौ सोर बुंदों What? अनिमा अनिमा मा जादों मा जादों मा जादों खोन्थाया मानो मा जादों बाथ्राया मा जुदि आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोब्ला मा जादों खोन्थाया मानो बाथ्राया मा अब्ला आं नोंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा रिमा नों खोन्थाबासो आं मिथिगोन बुं मा जादों खोन्थाया मानो नों मानो बाथ्राखौ सिरि सिरि लाखुमाबाय थादों बिमा बिमा मा जामारदों अह सोर फैलायखो मामा आं खेवैनि नाङा आइ नों थाङा नों दैखौ लोंना लाग्रो आं खुलिहैनि खुलुमबाय मेडाम खुलुमबाय सोर नोंसोरो सोरखौ नांगौ बे सफायालाय जागोन बस नोंथांमोना सोर आरो नोंथांमोननो सोरखौ नांगौ खोन्थाया मानो सोर नोंसोर मामा ओइ सफाया लाना फै बेनो जिराय नाय आहा नोंनि सायाव जेबो इन्टारेस्ट गैया ना आरो आहा नोंखौ सिगिनो थांखि दं नाथाय आंनि बे गैयामनाय सियालफोरनि गेजेराव हेल्लेबसे बे बेदरनि थुख्राया जेबो नङा जानांगौ नों मिथिगौ बाय दा वे कालिया होनना बुङो आंखौ कालिया रामसियारि बे जायगायाव बेसेबां गाज्रि खामानि जायोना जेरै रेप मार्डार स्मागलिं किडनेप बेफोर गासै खामानिखौ आंनो मावो बेफोर गासिबो आंनि आखायावनो दं नैबे आखायाव आं जोबोद गाज्रि मानसिफ्रा आंखौ बेफोरबायदि बुङो बाट आइ डोन्ट माइन्ड आं जेरै ओरैनो नाथाय नोंथांमोना आंनो बेफोरखौ मानो खिन्थाबाय थादों आं जेबोखौनो बुजिना मोनासै अरे बाजै ओरै खोनासं आं बुंनि नोंनि पुलिस इन्सपेक्टर हासमिना ना एकदम जाम्बा मानसि आरे जोंबायदि मानसि सायाव नोजोर होनायनि अनगायै जेबो गुबुन खामानि गैला नामा बेना खालि बे समाज सिबिनाय माबाल' बेफोरखि मोनसे खामानि नामा जों लोगो जाफामोन आरो लाख लाख थाखा खामायनो हागौमोन बेहाय सोरनि हेंथा खालि ओरैनिफ्राय होरै खालि थांलाय फैलायल' बेफोर माबा मोनसे जिउ नामा खमसे खम एसेबां समायना फ्रेस आपेला न'आवनो गोलैसोनानै दङ बिनि बागै बेथ' साननांगौ ना आं बाथ' बेखौ मालाबा गारनाय नङामोन ओरैबायदि जागौमोन जे आं बेखौ सेवनो थाखाय माब्लाबो आं खाबु होनाय नङामोन
आंनिफ्राय मा हास्थायो थोंजों बाथ्रा नोंनि फिसा इन्सपेक्टरा आंनि फिसाला बाबलुखौ आरो अरखिखौ थानायाव सोनानै इनायनो साजा होदों दाया बांद्राय गिदिर नङामोन खालि पाब्लिक प्लेसाव सासे सिख्लाखौ आखायाव हमनानै बोदोंमोन जुवान मानसि बेफोर फिसा फिला जाथाया जाखागोन नाथाय बिनि थाखायनो जे थानायाव सोहैनांगौ बे आंनि नोजोराव जोबोद गाज्रि खामानि आरो बेफोरबायदि गोरोन्थिनि खामानिनि थाखाय आं बेखौ माब्लाबाबो नागारा आरो आं दागारा ओइ दिखां बे गथ'खौ जागोन ब ओइ गथ' सिखार रिमा नोंथांमोना बेफोरखौ मा खालामनो नागिरदों बियो जाबाय हालियानि खामानि बिदिखौ नोङो रिमा मा कालिया फैदोंमोन औ बिफा आरो बिसोर बुंलांदों जे जेब्लासिम बिसोरनि मानसिखौ हगार हरा अब्लासिम आंनि फिसाजोखौ हगार हरा रिमा बिफा नों फिसाखौ लायफिनदों लायगोन रिमा बिमा नों गोसोखौल' हमथा गोसोखौ हमथाबानो गासैबो थिग जाजोबगोन नों दसे जिरायथ' गोसोखौ हमथालै नों आं रिमा फिसाखौ लानानै फैफिननि माथो दरजायाबो खुलासो आदा अ बाजै बहा थांजोबखो बिसोरलाय मा आदानि सिक्स मिस कल The subscriber is currently switched off. Please try after some time. इस समय उपभोक्ता का मोबाइल स्विच ऑफ है कृपया थोड़ी देर बाद डायल फनाबो सुइच अफसो बहा थांजोबखो बिसोरलाय मा बाजैनि मबाइलाबो बेयावनो प्लीज गुटाल pick up the phone hello गुटाल hello hey This is impossible. नोंथांमोना थासान्दियाव बेबायदि जाथाया माबोरै जानो मोनखो? मेडाम, जों बेफोरबायदि जाथायखौ नुनानै जोबोद गिनाय मोन्दोंमोन। गिनाय! मा बे गिनाया? मिथिगौ नोंसोरो? बेफोर गासैबोनि थाखाय दायनिगिरिया नोंथांमोनानो जाजोबगोन। मिन्थिबाय? Excuse me, madam. नोंथाङा बे दायनिगिरिखौ हमथारनांगोन आरो बे दायनिगिरिखौ साजा होथारनांगोन। Yes, नोंथाङा सोर? आं बिनि जानो गोनां बिहावमोन। नोंथांमोन थासेयावबो बेफोरबायदि जाथाया मानो जानो मोनखो? आंनो बिनि दायनिगिरिखौ नांगौ। पापा नेरसोन फिसा ada iya ada sikarna ada sikarna bazai bazai ni sikarna bazai
बाजै आदा सिखारना आदा बाजै बुंदों आदा नोंसोर सिखारना नोंसोर मा जाखो सिखारना आदा सिखारना बाजै नों सिखारना बाजै आदा सिखाराखै नों सिखारना बाजै नों सिखारना बाजै नों गोसोखौ अनसुमै नों आदाखौ फोजाना गोसोखौ दाबाय आदाखौ फोजाना आदा बाजै नों सिखारना बाजै नों सिखारदोना बाजै नोंसोर मा जादों बाजै सिखारदोना अनसुमै $10 lakhs. What? नाथाय दिलाथ' 5 लाखनि ल'सोमोन नाथाय 5 लाख राङा एडभान्स केस फर इउ ओइ बाथ्राखौ मोजाङै बुं नङाबा न'आव सहैनाय नङा मिथिबाय सारा आंखौ जाबायदि बुंनो थिनदों आं बिदिनो बुंदों एडभान्स केस फर इउ You may go now. अके आं फैबाय दैट एडभान्स 5 लाख बेफोरो मा दैट जोंखौ भिखारि मोनबाय नामा always 5 lakh advance for us always 5 lakh advance for us but why जानांगौ बिनि रांनि बाख्रिया दासिमबो जोबाखै बेनिखायनोथ' एडभान्स 5 लाख रां yes dad नाथाय आं बे बंसे बाथ्राखौ खोनाबाय थानानै दोंसे सल'खौल' गोसोखांगासिनो दं सनानि दाउदै the golden egg Really? yes dad जुदि जों सानफ्रोमबो सनानि दाउदै दैबाय थाग्रा हांसोनि उदैखौ हाफुरनानै खेबसेयावनो राजा जायोब्ला मा जागोन 0 what नाथाय माबोरै दाय जानांगौ नों स्टोरीनि क्लाइमेक्सखौ मोजाङैनो फरायाखै फाइनेलि हांसोनि उदैखौ हाफ्रुब्ला बै आबादारिया हांसोनि उदैयाव जेबोखौनो मोनाखैमोन yes dad I know but it was only a story but here a real story is happening in our life a real story so please dad try to understand it Okay Ada Bazai Rima Manangku karena sangka दिनैजों साननै जाबाय दासिमबो जेबोखौनो जायाखै जा जाबाय जाना थांबाय जों बेखौ बावगारनो थाखाय नाजानांगोन
न'आव थांसै आं दासिमबो फोथायनो हायाखै जे आदा आरो बाजैया जोंजों गैला होननानै आरो रिमायाबोथ' सासे उन्दै गथ'सो बेबो बहा दङ दासिमबो जेबो उदिसानो गैया आं बेफोरखौ बोरै सहायनो अनसुमै आं बेफोरखौ बोरै सहायनो अनसुमै बेफोर हरखाबै बोरै जाजोबखो सोर बेफोरखौ बिदि खालामलांखो मानसिफोरा बुङो जों साफ्रोमबो सुबुं माहारिनि जिउआ गसाइनि आखायावसो दङ बेनिखायनो जिउआव जा लिरनाय दङ जा जानांगौ दङ बेफोर गासैबो जालांनानैसो थाङो बेफोर जोंनि सिगाङाव जेबोआनो नङा नेरसोन आरो जों बेनि हेंथा जेरैबो थांनो हाया नेरसोन नेरसोन रथ'लाय रथ' मा जाखो रबिता आंहा नोंजों मोनसे आर्जेन्ट बाथ्रा दंमोन मा आर्जेन्ट बाथ्रा बेयाव रायलायनो हानाय नङा सौ बिदिब्ला दे बेयाव जिराय ओमफ्राय रबिता बाथ्राया मामोन नेरसोन आंनाव मोनसे भिडिअ क्लिप दङ नों बेखौ नायबानो गासिखौबो मिथिजोबगोन बै हरखालि खमैब्लाबो 11-12 रिंगासो जाबायमोन आं आंनि लोगोनि बार्थडे पार्टिनिफ्राय न'आव फैफिनगासिनो दंमोन आरो बे समावनो वेलकाम नोंथां इन्सपेक्टर वेलकाम आं नोंथांखौ सिगाङाव बुंखादोंमोन जे नों आंजों दा जुजि होननानै नाथाय नों आंनि बाथ्राखौ बहाय मानिनाय जोंजों लोगो जाफामोन आरो लाख लाख रां खामायनो हागौमोन Shut up, Mr. Kalia. आं नोंनि बेफोरबायदि लेक्सारखौ खालामाखै Where is my daughter? आंनि फिसाजोआ बोरो Oh, you are so serious. Okay, नों आंनि मानसिफोरखौ फाथायहरदो Okay, इन्सपेक्टर लाबो सानैखौबो लाबो मानसिया मिस्टार कालिया नोंनि सुथुरा आंसो बेवहाय फेमिलिखौ मानो लाबोनांगौ हेवना हो
Papa, aku lampai Papa, please Papa. रिमाय नों दा गिदे नों गिनो नाङा आं दं I am your father okay मामा ओइ इन्सपेक्टर महन नोंथाङा इमोसन जानानै लाब गैया आंनि मानसिखौ थाबैनो हगार जुदि नोंनि फिसाजोखौ मोजाङै मोजां लुबैयोबा नङाब्ला नै ओके कालिया प्लिज वेट इन्सपेक्टर थिनहरदो बिसोरखौ नाथाय सार नाथाय साथाय गैया थाब थिनहर ओके सार आरे इन्सपेक्टर आं बुंहरदोंमोन नोंखौ जोंखौ एरेस्ट खालामनानै जेबो लाब गैया होनना जों बारग'खायो बोलोजों नङा सोलोजों सोलोजों नङा बोलोजों because all of us the bad guys die Papa. Papa, आं दं ना नोंनि पापा नों गिनाङा दे Uncle थौ mengejar न'आव थांसै Papa, mana ke Papa? Sekarang Papa, sekarang. Papa. Papa lah, Papa. हेलौ मेडाम आं गबिन्द बुंदों सब इन्सपेक्टर नोंथांनि हासबेन्डआ लामायाव कार एक्सिडेन्ट जानानै गोग्लैनानै दं नोंथाङा हायोबा बेसिम थाबैनो फै रिमा बिफा मा जाखो नोङो रिमा बिफा मा जाखो नोङो सिखा रिमा बिफा मा जाखो नोङो रिमा बिफा मा जाखो Ayo Ricky, kemana lagi kau? नोंसोर आंखौ मानो बेयाव लाबोदों मा नांगौ नोंसोरनो हगार आंखौ हगार बेबी नोंथ' मिथिखागौ माथो आं नोंखौ बेसेबा गोबाव समनिफ्राय नोजोर होगासिनो दं होनना you really know that वाह you're looking so beautiful थु साला गुन्डा shameless rascal
Papa? मिथिबाय Nang नेरसोन masakan Nersen? नोंनि नोंदा नोमबासो Nang आरो नोंनि masakan? थैनायनि जाहोना बेनो नोंनि नोंदाया आंनि गोबां बिजनेसखौनो खहा खालामदोंमोन आरो जायनो आंनि बिजनेसनि हेंथायै गसंथेयो बिखौ आं बे बुहुमाव माब्लाबाबो थांना थांनो जायगा होआ I am the king of this game निंदाखा प्लिज अनसुमै नाथाय नों आंनि फिसाखौ हाबा खालामनो सानदोंमोन हा साबायखर नोंथां साबायखर मंगल जों सानैजों साननाय बायदि जानाय नंलिया Nersen, नङा बिदि नङा. नों बिदि दा बुं नेरसोन. नों आंखौ माब्लाबाबो नागारलांनो हानाय नङा नेरसोन. Kalia! Nggak aku mana patai kepsu kalam ke? अनसुमै मंगल नों बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बे खामानिखौ आं खाबु लागासिनो दं बेनिफ्राय नोंनि धन सम्पति जेसेबां दङ गासैबो आंनि आखायाव नों बे जायगानिफ्राय खार बेसे मोजां मानसि नङा अनसुमै नों बे जायगानिफ्राय खार सिख्ला खारबाय बाबलु बुजिलां मामार Karnala li, mengbeli karnala. Are you feeling better? नाथाय
नाथाय जों बबेयाव दङ नेरसोन? आरो बेयो सोरनि न'? बिसोर सोर नेरसोन? आं बिसोरखौ सिनायनो हायासै नेरसोन। आरो ओमफाय नोंसा आदा बाजै आरो रिमायालाय बहा? अके, आं गासैखौबो खोन्थाजोबगोन। मालि, नों बेखौ लानानै थौदो। अनसुमै, जानांगौ दायो आं नोंखौ थगायनानै जेबो मुलाम्फा गैलिया। मानोना आं नोंनि जिउआव जालांनाय गासैबो जाथायफोरखौनो मिथिजोब्बाय। आरो आंबो बिनि थाखाय नोंनिसिम दुखु फोरमायो। आंनि जिउआव जालांनाय जाथाय? मा जाथाय? आं जेबोखौनो बुजिनो मोनासै नेरसोन। आं नेरसोन नङा। What? खोनासं। Hey Ansumwi, look at me please.
जानो गोनांखौथ' जों रावबो मिथियाना नङा होमबा? नाथाय जुदि नों नेरसोन नङा अब्ला नों सोर? राहुल नार्जारि होनना बुङो आंखौ। नाथाय बेयो माबोरै जाथावना? बेयो माबोरै जाथावना जे नों नेरसोन नङा गुबुन सोरबासो? आं नेरसोन नङा, नाथाय सोरबाया थारखौनो बुंमारदों जे बे बुहुमाव सोरबा सासेनि महरा गुबुन सोरनिजोंबा गोरोबो होनना। It's amazing. But now I have to go. I have to leave right now. Hey Ansumwi, please wait. जुदि नों हास्थायोना Ansumwi, अब्ला आं नोंनि थाखाय आरो आं नोंनि जिउनि गासै खुसिनि थाखाय आं गावखौनो सोलायनो हागोन। आं राहुल नार्जारिनिफ्राय नेरसोन बसुमतारीखौ जानो हागोन। I promise Ansumwi, because I love you. I love you very much Ansumwi. Hey Ansumwi rotona. नोंनो होबाय आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो गोसो आंनि पागला जाबाय, गोसो आंनि बोदोर जाबाय। नोंनि अननाय मोनो जिउआव, नोंनि अननाय मोनो जिउआव। बुजिगोन जेबोला नों आंखौ, फोथायगोन अब्ला नों आंखौ, हास्थायगोन नों अराय गावनि गोसो गोरबोजों आंखौ अराय समनि थाखाय। आंखौ अराय समनि थाखाय गोसोखौ नोंनो होबाय आं। नोंनि जालांनाय जाथायफोरा गोसोखौ आंनि सोगाबो। नोंनि मिनिनाय नोंनि गाबनाय फारि फारिसो जाखांफैयो। बेसेदि दुखु नों सहायबोखो, सिमा गैयि जालांबाय आं दिनै। नोंनि अननाय मोनो जिउआव, गोसोखौ नोंनो होबाय आं।
गासैखौबो बावगारलांजोब्बाय अह नों फैबाय बे आंनि जिउआव दुखु दाहा गासैखौबो बावगारलांजोब्बाय नों आंजों फैफिनबाय आरो नोंखौ मोनफिनबाय गोसो बे आंनि खुसि जाफिनबाय गोसोखौ नोंनो होबाय आं नोंखौ बुजिनायनिफ्रायनो गोसो आंनि फागोलि जाबाय गोसो आंनि बोदो जाबाय नोंनि अननाय मोनो जिउआव नोंनि अननाय मोनो जिउआव राहुल बुं अनसुमै बेनोमोन जायगाया सानसे बे जायगायावनो जों सानैजों समाय लालायदोंमोन हे अनसुमै प्लिज लुक इनटु माय आइज नों आंखौ फोथायब्ला माबोरै जागोन फार्स्ट टाइम इन माय लाइफ जुदि आं आंनि गोसोखौ सोरनोबा होदों अब्ला बियो खालि नोंल' अनसुमै खालि नोंल' बिलिभ मी Will you marry me? Yes. खोनासं जुदि नोंनि बे बुंनाय बाथ्राया नंखाय ओंखारोना अब्ला नोंनि बे खरा हले गब्लंगोन मिथिबाय बे माब्लाबाबो नंखाय जानो हाया गेदेर बिसोर सानैया दासिमबो बे एरियायावनो दङ आं गावनि मेगनजोंनो नुथारदों ठीक दं Come on, let's go! रथ' आं बुंदों रथ' बाबलु नोंहा गोसो दंना गैया बे सैमा फाग्लाफ्रा सिगाङावबो खनसे बुंखांबाय थैयाखै होननानै गोथाङै दं होनना नाथाय दासिमबो बे आंनि मेगन थाइनैजों नुनानै मोनाखै ना बे नेरसोननि भुत भुत नङा बस बे भुत माब्लाबाबो जानो हाया बे नेरसोननि जिउमाथार जिउमा राखाव नोंनि बाथ्रा बुंनाया थारैनो सैथोना बुं बबेयाव नुवामोन आं बिसोर सानैखौ मार्केटाव नुदों बस हाबानि थाखाय बिबार माला बायनाय बिबार माला बिबार माला Dad, जेब्लासिमहालागै SD कार्डआ आंनि आखायाव फैयाना अब्लासिमहालागै ना बियो सोरजोंबा जुलि जानो हागोन ना आरो बियो थैनो हागोन राखाव बे जोंनि गेंआव जेसेबां मानसि दङ गासिबो लिंना लाबोजोब थौ थांनोसै अनसुमै आं गसाइनि समाय लानानै बुङो आं नोंनि जिउआव माब्लाबाबो दुखु होनाय नङा जिउआव दंनाय माने गासै खुसिखौबो आं नोंनो होजोबगोन बियो आंनि समाय अनसुमै नों बेयावनो थाथ' आं गारलाना फैनि
SD कार्डा बहा दं? नोंसोर आंखौ बुनानै बुथार अब्लाबो आं बे फंसे बाथ्राखौनो बुंबाय थागोन जे आं जेबो मिथिया Shut up! मोजाङै मोजां खिन्था। आं मिथिया होनदोंना You bloody... नों मोनसे माराथ'? आं मिथिया होनदोंना ओइ लां बिखौ ओके बस Uncle, आंखौ फै गथ' गोख्रै फै रिमा नों बेयाव सोना थां Stop! मादै आंखौ न'आव लांदो ना मादै प्लिज मादै आं न'आव थांनो लुगैबाय No please ओइ सोमा बिखौ बेखौ जेबो दा खालाम बे सासे गथ'सो बेहा जेबो दाय गैया नांगौब्ला आंखौनो साजा हो आरे आंनि सना आं नोंखौ मानो साजा होनो वाह sweet राहुल आं फंसेल' बुंगोन बिखौ हगारोबा हगार आरो नोंसोर जाय SD कार्डनि खोथा बुंदों बियो आंनावसो दं आंनाव नोंसोर बुंनाया सैथोमारमोन नाथाय आं गावखौसो फोथायना लानो हायाखैमोन नोंनि नोंथां आरो बिबाजैखौ आंनो बुथारदोंमोन नोंबो दिनै बे आंनि आखाइजों गवा बुथारथारनासो गारगोनांगौ आं मा खालामखो हो राहुल
Ansumwi. Hey Ansumwi. Shela Bablu. Bablu. Ansumwi. Ansumwi. Sekarang. Ansumwi. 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 Ini sekarang. Ansumwi. Ini aku bidikan anak saya Ansumwi. Ansumwi, please karena Ansumwi.
ah.